फोजौ औ जाबाय खुलुमबाय आंनि मुङा ग्ल'रिया मुसाहारि आं दजरा सिआरसिनिफ्राय फैदों आं नुदों सोरगोआव जोङो आलो गोजोनै थानो मोनगोन जादों दे बोलो खोनाबा मोनगोन खोन्थादो दे सोरगोआव मोजां मानसिफ्रा थांदोंमोन खोन्थादो आंनो नङा दे खोन्थादो हाबाय आखाइ हमना मेथाइनि थाखाय खबाइ मादि बानायो दे आंनि नामा मुसाहारि आं बावखुंग्रि थांदों खबाइखौ खोन्थादो दे खबाइया ना गुरजायो दैयावबो ना गुरजायो माजों बानायो खबाइखौ औवाजों दे खोन्थालांदो दे माबोरै हेबो खबाइनि साइजआ माबायदि खोन्थादो दे खबाइयाव मा लायो खिबु दंना गैया खबाइया खोन्थादो दे हायासै बिथां आखाइ हमना मेथाइनि थाखाय जिसुआ मारियामनि फिसाला जिसुखौ जों खुलुमो deh, kembali saya akan dalam video kita. Ya, next, Oliver. Mama rokomनि मिनिनाय दं बेखौ खोन्थाना मिनिदो नोङो जोंदि डायलग खोनानानै मिनियो राजानि मिनिनाय हिनजाव गोदान लांबा मिनिनाय औ हिनजाव गोदान लांबा गाबोसै रानिनि मिनिनाय दे राजानिखौ मिनिगोदो दे राजानि मिनिदो दे मिनिदो दे हा हा रानी नहीं मिली ने अरे बे बुंखानाया फैना बुङैफोर मेरला दङ एसे दावखोबाव Tambah lagi, dan dong. Nanti boleh deh, dikurus. Nuho.
मिथिला नंगौ बुंदो दे नंगौबा माबोरै बुंदो दे गासै होनाखै क'क्राझार सियारसिम फैदों नामखौ खोन्थादो नोंनिखौ नामा आंनि मुङा जादों सुसिल नार्जारि रह'नि सोमोन्दै बुंदो दे दैबाना नुहनि दैबाना नुहनि दैबाना नुहनि दैबाना जोबाखै टाइम जोबाखै दे जोबाखै नुहनि दैबाना दे नुहनि दैबाना नुहनि दैबाना नुहनि दैबानायाव नावा नुहनि दैबानायाव मोनसे प्रभाव थायो बिदि